आं बर' सासे सुबुं हिसाबै बुङोब्ला जोंनि बर' सुबुङा खावथाम खावब्रै राजखान्थि दोलोआव थायोब्ला हारि हिसाबै खहा जागोन नामा आं बेखौ सानो। भारतआ मोनसे गणतन्त्र देश, बे गणतन्त्र देशआव जाय जि गोसो बे राजनितिखौनो खालामनो हायो। सोरबा राजनितिबो दानो हायो, सोरबा राजनितियाव थांनोबो हायो। नाथाय खोथा जाहैबाय मा जोङो राजनितिखौ दाब्लाल' जाया, राजनितियाव जगदान जाब्लाल' जाया। राजनितिखौ जोङो दानायनि मोनसे जाहोनानो जाबाय मा इलेक्सन गेलेनाय, इलेक्सन गेलेनानै देरहाना सरखार खुंनाय। बे बिथिङाव जों राजखान्थि हान्जाखौ दायो। दा बेखायनो राजखान्थि दानायनि उनाव राजखान्थिया कुनु देरहानाय सरकाराव खुंनो हानायनि सम्भाबना थायाब्ला बे दोलोखौ रायजोआ सापर्ट खालामा। दा बिदियाव रायजोफोरा बा जायफोर राजनिति खालामगिरि बिथांमोना एसे नोजोर होनानै नायनानै राजखान्थि खालामनाया मोजां होननानै आं सानो। दा आंनि इन्डिभिजुवेलनिफ्राय दिनै जि राजखान्थि हान्जा जोनोम जाबाय होननानै खोनादों, आंनिफ्राय कंग्रेसुलेसना थागोन बिथांमोननिसिम, आंनिफ्राय साबायखर बावनाया थागोन, हामगलायथिया थागोन। बिथांमोनाबो गावनि सानस्रि सान्थौजों मा साननानै दादों बिथांमोननि खोथा। खिन्थु दिनैनि थारिखआव अन्तत आं बर' सासे सुबुं हिसाबै बुङोब्ला जोंनि बर' सुबुङा खावथाम खावब्रै राजखान्थि दोलोआव थायोब्ला हारि हिसाबै खहा जागोन नामा आं बेखौ सानो। थाखानाय हान्जाफोरनि माबायाव गोहोम गोग्लैगोन नामा? थाखानाय हान्जायावथ' गोहोम गोग्लैनायजों खोथा गैया। जायफोरा जि मोनसे स्ट्राक्चारजों सोलिदों, दिनैनि थारिखआव जोंहा बिटिआरआव 9 जिल्ला, बेयाव जोंहा 10टा पलिटिकेल डिस्ट्रिक्ट दङ। बेनि उनाव 40टा समस्तियाव 40टा ब्लक पार्टि दङ। 420टा भिसिडिसियाव 420टा जोंहा प्राइमारि कमिटि दङ इउपिपिएल हिसाबै। आरो दिनै जोंनि जि भिजन, जोंनि जि प्रमद बर' बिथांनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि बिथांनि जि मिशन, बे मिशनखौ रायजोफ्रा अलरेडि एक्सेप्ट खालामदों। आरो बिथांनि दैदेननायावनो दिनै बिटिआर ओनसोलाव बे जाथिजों बे जाथि नायनो हालायै जि मोनसे थासारि दङमोन, फंसे खोथायाव बुङोब्ला बर' अबर', बिनि जि परिबेस, बे परिबेसाबो जोबलांदों। दा बे हिसाबै इउपिपिएल दोलोखौ सोरबा सोरबि राजखान्थि हान्जाया गोहोम खालामनो बा गोहोम खोख्लैनो हागोन होननानै आं सानो। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। एइचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एइचएस थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUGनि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। आरो बिकमनि थाखाय फाइनान्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडिल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं, नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।